सान्दुंखौ नुदोंना ओरैबायदि गरम जादों दिनै आयु थानोनो हायाखै न'आव फ्रिजबो गैया मिक्सारबो गैया फैसाबो गैया जुस लायनो बेनिखायनो न'आवनो आङो न'नि थाइजौजोंनो ओमफ्राय निमुजों आरो सिनि संख्रि एसे लानानै आं माबा मोनसे इउनिक मेंग' जुस बानायना नायनोसै गासै न'आवबो थायाना मिक्सारफोरा बेनिखायनो आङो बनायना नायनोसै आरो नै बिदि थाइजौखौ रुखिबाय निमुखौबो सेबनानै लाबाय आरो आङो ओमफ्राय बेवहाय आं सिनिदो संख्रिदो होनोसै ओमफ्राय लागायनानै लानोसै आरो दै गिलासे होनोसै आं हारसिं नालाय न'आवनो बयहाबो थाइजौ थाखायो नालाय निमुबो थाखायो न'आवनो बेफोरबायदि बानायना लोंबा टेस्टिया मोजांसिन जागोन हेल्दि आरो ओमफ्राय नै आंनि जुइसआ रेडि ओमफ्राय जा टेस्टि जादोंमोन दुकाननि बायनायनिसाय न'नियासो टेस्टि जादोंमोन नोंथांमोनाबो न'आवहा बानायनानै लोंनानै नाय थारैनो मोजां मोनगोन साबस्क्राइब खालाम थेंक इउ